हेलौ लोगोफोर ओमफ्राय दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायफिनबावलायबाय आरो ओमफ्राय जोंहा नै दा जिमिजों आंजों बेरायफैदों आरो दुब्लियावहाय जेरावखि थाङा खिथु खिथु खारफाबाय थायो आंजों। जों बहा थांनो नागिरदोंमोनलाय? दे खोन्थालाय बहा थांनो नागिरदोंमोनलाय? जेसीबी नायनो नागिरदोंनो। ओमफ्राय माजों फैदों होनबा नै साइकेलजों फैदों आरो ओमफ्राय जिरायाखैबो गसंदोंसो थारमाने जिरायनानै सिगां आथिङाव हाबजाखांबाय आरो ओमफ्राय दा जिरायनो गिजि गसङोसो आरो बेबादि। ओमफ्राय थारमाने लोगोफोर जों दा जेसीबी नायनो नागिरदों आरो जेसीबी मा खालामदों होनबा जोंनि दुब्लियाहाय थारमाने थांनाय बोसोरावहाय दैनि बिराद प्रब्लेम जादों आरो बेनिखायनो जाम्फै बा सानजानि मानसिफ्राथ' दंग' होननानै बुङो आरो जिखुनु उन्दैनिफ्राय जाय जेखौ रायलायबोयो बे जायो आरो बेयाव जेबो उल्था उल्थि बुंनांलायगौ खोथा गैया। थारमाने जाम्फै बा दंग' बानायगोन आरो दिनैहाय ओमफ्राय दाख्लैबो सप्तासे सिगांसोआवहाय एसे मावदोंमोन आरो थारमाने जेसीबी गाज्रि जानानै फुल मावजोबनो मोनाखै आरो बेनिफ्राय दिनै थारमाने बेखौनो जेसीबी नायनायाव जेसीबी होनबाथाय बिराद लब आरो जोंना जिमिया ओमफ्राय दा आंहा फैनो नागिरबाय नालाय आंजों नायफानो होननानै खारबोफाथारबाय आरो साइकेल गाखोनानै। ओमफ्राय दा मा मावदों नायनोसै बेखौनो भिडिअ बानायबाय थानोबो जेबो कन्टेन्ट मोनबाय थाया नालाय लोगोफोर ओमफ्राय दा बेखौनो नायनोसै आरो बेखौनो एसे शेयार खालामसै आं मारै खालामो आरो जाम्फैयाथ' दैयाव बिराद प्रब्लेम नालाय थांनाय बोसोराव दै गैयिनि थाखायनो माइयानो नांगौखिनि जायाखै आरो जोंनि जायगायावहाय आरो बेबायदि जादों। ओमफ्राय दा बेखौनो नायनोसै एबार माबायदि जायो आरो। ओमफ्राय नों स्कुलाव थांसै नामा जिमि? स्कुलाव जों लागोना एल पि स्कुलाव नैबेयावसो आरो बेनिफ्राय सावथालफोरजों बर' मिडियाम एसामिस मिडियाम ज' आरो गंसेयावनो। थांना थाङा स्कुलाव? हो थांना थाङा? दोनहैनोसै दे आं नोंखौ। थांबावानो थांना थाङा? नों लेखा फरायहैदो दे मास्टारजों। थारमाने स्कुल खाथि मोनफैबाय नालाय स्कुलाव दोनलांसै होनदोंमोन आरो जा गियो थांबावानो स्कुलाव सोथ'वाखै आरो एबार जों 2.5 बोसोरसो जासिगोन खोमा बिदानि फिसाजो आरो जिमि बर'आ स्कुलाव होनबाथाय जा गियो। स्कुलाव थांसै? स्कुलाव दोनहैनोसै? गाबहांहांसो जाबाय स्कुल होनबाथाय जा गिखायो। ओमफ्राय खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरो सान्दुंबो बिराद गोसाथार। ओमफ्राय दा जों फैनानै दुब्लि बारियाव दंफैयो आरो ओमफ्राय एसे थांबावबानो मोनबाय खामानि मावनाय जायगाखौ आरो नायलांबाय थादो खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर। नै बेनो लोगोफोर नै जाम्फैया बेनिफ्राय नैबेजों लामा दं आरो ओरै थांबाय ओमफ्राय ओरैजाय नैबेहायनो मावगासिनो दं जेसीबीया। जेसीबी नायग्राया जिमिया नुबाय जेसीबीया? हो जेसीबीया बैलाय नाहरदो बैलाय ओरै फै। हनै थाथाल गथ'फोर फैदों हनै नालाय आयाव गथ'फ्रा हनै गोसोमनो नै खारबोलायबावदोंसो हनै ए नायलाय नै उन्दैफ्रा आयौ नै खानाय लान्था थाबावसो बियो खानायानो गैबावासैना। I could do man जोंहा जेसीबी नायदोंना जेसीबीआबो जेसीबी नायग्रा मानसिफ्रा नै बिराद बुरजाथारना फैदों। बैयाव मा खालामदों नायनो जोंहा दा खुसियाबो मोनखो ना माखोब्रा? खुसिया ए मोनाखै खुसियाबो नुलायबावदोंसोमोन नै जाम्फै जावनायावहाय मोनासैनो। जाम्फै खर'आ बैजों थारसो आरो बेनिफ्राय ओरै फैथारबाय नै थारमाने जाम्फैया एसे गोजौ जाबायमोन नालाय दैयानो बारा फैयामोन आरो ओंखायनो दा एसे फोथौदों।
जोबजोबबावगोनसोदां हा एक घन्टायावनो 46था ना बेसेबांबा हादों दहाय आया थांला थांसै नामा न'आव थांला थांसैथ' थांसै हा थांसै ना थाङा थांसै ओंखाम उखैबाय हा जोंहा जेसपि नायनाया बोरै जाबाय जेसपि नायनाया बोरै जाखो थांसै न'आव थांसै थानो बाबाय दा स्कुलाव थांसै लेखा फरायनोसै स्कुलाव थानो बाथारबाय न'आव थांसै गाबनो ओंखारबाय नों दे गाबलाय एसे मामे होनलाय दे मामे आंखौ लांफै होनलाय दे लोगोफोर ओमफ्राय दा जों न'आव थांफिनसै आरो जेसपिखौ नायखांबाय माबायदि मोनखो जिमि जेसपिखौ नायनानै मोजां मोनदों हो मोजां मोनाखै मोजां मोनदों जेसपिखौ नायनानै मोजां मोनाखै जेसपि नायनो लिंबोनानै जेसपि नुनानै मोजां मोनासै नै मानो मोजां मोनाखै बोरै जायामोनलाय जेसपिया हाहायदोंना दिन्दां जालायदोंना ओमफ्राय दहाय गोलैनो नागिरनाया जेसपिया ओमफ्राय लोगोफोरजों थांफिनसै आरो भिडिअखौ बावनो फोजोबनोसै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो दे बाय बाय होनहरद' बाय बाय जोंहा थांसै होनदो औ बाय बाय ना गोजोन्थों बयनिसिमबो लोगोफोर भिडिअखौ बावनो फोजोबबाय